যতন লামছগো आरो आनिसिरिनि ब्लगो दाबो 9टार बादे दंगो हिंके जों दाबो ना नुगै सिखना रिस हजा साथि हुंजा गबारे जोंगा इंग्लाबा जों दाबो हबो थाङै दंगो जोंनि हौ दाख्लाय हौ ख्लायजाक माने आगे रौतो ख्लायजाक हिंके ए आनि रिख्लाय हाबले आरो नानि कपा रिख्लाय दंनो सिया बाबानि गबाय जोंजा साथि हुंजा साथि सादोंगो दं हिंग्लाबा जों द्रारि बाखाय आगे तो जों हौ ख्लायजाक दो हिंके तारहा माने पातानि हाकं माने पाताफ्ले हिंके बारा हौ ख्लायनानै हिंके दंगा तुमा बनाय सियारगा हिंक्लायबा माने केसार जाल गबा आगे आमुको गायजिया फ्रद बकामा हौ ख्लायगो हिंके जों माने मोसोग्रा तो गय तमे जों मोसौ तो खा लखा हौ हा ख्लायाखो हिंके तारा जों दाख्लिसो हा हौ ख्लायगो माने बबो बिसि तो या माने दे हापुन मते हिंक्लायबा जों तो थांदा आइद्रा थांना हिमनसे थांना लियाबो ओ सामुराव तमा नोंनि सामुराव खायथुं खायगोबा थांमिया कोनो दिन खासुमनि हेउंगिया ओ कब्रु गानगस दंगलिबा तालबा खमनि वान सुते उंगिया गथकते से उंगो ए बाहाय खासुमनि हेउंगिया हिंक्लायबा तनो दे आरो थांना हिंते 9टा बाजे थांखा हिंके दाबो जों लामा तक सालमा हिंके नायतुंदि आनि ब्लग न फुनाय हिंके जों माइसुबो जानाय आरो माइसु जानानैले हिंजा आइखौनो सियाखौ दै गोरै दर सिनि पाताखौ दै एसे गोरै नंनिसे उल्टा दै लाङो आरो समा जागोन खस्थ' यादे आरो लामाखौ सालमा जों दै एसे गोरै हिंगार दै सालाय दंगो हायबाना दाबोथ' खरानि जरा दै रखसो गोरैखा दै सारजोथ' क्रां बायजा हिंक्लायबा न'नि दै रतलाङै आरो समा जाफ्ले हिंके जों अब न'नि दै दरत लांजा हिंके गला तलांनाय हिमिनोसो लामाखौ सालमा तमा गला रुजु तलांनाय बा पजा हिंके बबो दराव सिमित लांखाफ्ले आरो दैसा दंहा हिंके दैसा मान दंनाय दै मान हिंके त माइ जानाय दै मेगे माइ जाया आरो जरा खस्थ' हिंके जों आमु आं आनिखौ दै थांदोंगो आमुखौलाय फास हिंजा हिंके आनि ब्लग न पायासा तो नायतुंदि आंनो फुनाय जतो फुरमाखौ लामा हिमनि रावबोसो नायमारो लामा हिमनि गोबां मान फुनाय नायतुंदि जों तो लामाखौ बामा हिंथाय दंखो आरो ओ आमुखौलाय सिगां हिंजा जों दासनि लामफ्रा दखान सबाय जा माने गान्दा सबाय जा लामाखौ सालतमाखौ हिंनाय साबुत एने जको दं आइद्रागो माने आइद्रा हिंखानिखौलाय सा गायाबो थान्दा के माने हिंफानो थांमाफ्ले हिंके दाबो 9टाबो साबो बासगो जोंबो लामा हिंथाय जरा ब्रा थैनाय दिनलाय हिं साथेरं खोनादि हिनि बागै मा थांनाय खस्थ' खायबा इरासिन माखासेनि लामफ्रानो माइ फ्रेथाय नक नाथायजा मा नबा सिमनि थान्दा खायो जों दोरबो जालायजा ओ आमुखौलाय दगानगा बा थांजा हिंक्लायबा जोंबो फांतलाखौ साहाखौ लानानै साहाखौ दं आमुखौलाय फैयाखौ दाउ बा थांजा फांतलाखौ थान्दा न'बो दंखायोमोन दा दंथ'याबा न'खौ नबालाय सिगो माने दफाबो गोलों माने जरासै हिंक्लायबा हिंगा फांतलाखौ थान्दा नबाबाय न'नि फेन दंदि फेन नबासो माने दंखोनो खगोब्रा दंया गिरिगे उल्टा मा खागो नबाखौ दं यांग्ला मंफबारि तरमुज फ्ले आरो तमा पावजाला दो मासनि नाखति यहाँ का मंफबारि चकुमराबो दंगो आरो तमा दं मासनि पजा यहाँ मंफोराव सारिनायखा ओ लामाखौ फाय दङ दो तरमुज हिंक्लायबा ओ रबो फाय दंगो मगा बैंदा सारि खोना दाबोलाय दाखलाय मंफो गांगासि जाजाया
ताब आगिने हाय माने मंगसिजा गोमजाया तावसु करमलु जावलुं जा बाहाय मा जों जागो बो थखा देबो बाहाय आमोख्लायबो दाबो होगले थांग दंगो हरमा पावजाक जा इंगे हरमा तले तो माइम जानायलेबा माइम जागलाक तो आरो हा हरमा पायना थांग दंगो आमो दाबो तारो होगो थाङै दंगो इंगे नगना दाइरे होगो सिख्ले फुनु सिनाय दाबो लामाखौ सालामा हिंथाय दंगो इंगे नवबो लामा फुनु खादों सोनाय मानाय बा लामा बनबागै दाइरे होगो सिख्ले फुनुनाय दाबो जों थांग रानाय साबक दं होनख्लाबा लामा हिनायनिबो नांनाय बिले इंगे नम दाइरे होगो थाङै फुनु सिनाय इंगे नाव नायतुंदी आनि ब्लक न तो जात्रि सरे के बाथला जाजों आमो र मंपो फाय दंगो दो इंगे मंपो थेनानानै हिंगे थांग दंगो नादना नायसिया जबा दर संनाय दंफ्लेबा इंगे जों आर्तमा खायलाब जागै लेबा जोंबो जात्रि सरे के फाय खाब्ला आजु दनानो हिंगे सोलोंमा आमो फायाखौ दाबो बबना रोंते सुते बुंजाखौ लामा हिंते हिंते बिराद हैनाय प्रानि साता किलोमीटर जनाव नुदे सिया ब्रा र को पसान किलोमीटर मा लामा जा हिंते तारा तंखौ हिंथाय ओ बका ब्रोनि खौ गायनि रावले मा ने थेने दाव सेक्सन ओबा ओ ब्रोनि खौ मा सा दंगो साथे हमा बागे साथे हमपा बासेया सा लिंलाय थांथाय दिनै ब्रा लिंलागै लिंलाय फासे हे अबंया नो सा दंगो ब्रा बसिं खायबा ब्रा आरो अबं सिनायबा होगो सिनायबा लि गथबलिना अदे 3-4 मिनिट फिरुं क्लाय दं नालाय तारपरे दै खवासो नंखाय जारो हाले फुङाय लामा हिंते ताबार हालिंला जाजौ लागे 10 नबा सिसो ब्रां थांदिखे साथि थांनो हेमन जलिंखा सादों दंमा आसे दं आरो बिसिले करिखा न हिंथेना आरो बिसिले करिखा आरो समारा 2-3 मिनिटसो माहिनाय इसका मालायनाय तो जे प्रा शान्ति मासियो यागेन थांनाय रावब्रो फाइनाली जों सिनि होगो सबायखा दाबो हिंते लंसौ लायगो एसे मा तब फांत लगा सो दं लागे सिब नबा सिजा ओ यागा तै दं तै बबो जुगा जुगिन तै सायाबो हाय फालतु जार ओ बसो उपति फायगो हुतुं यादिबा ए हुक्तै के फायगो अब ब्रोनि हुक्सै दो बकले गायनि तां पाइजा हिंगो र तां जायाखो ओ बगा तां जा गेसिनि के तां जायाखो होबो तां जायाखो गायरेंबो तां जायाखो जास मै रक्सा गायजाक 요시는 블레브 아 어버스니 봐 시시야 다버시고 스니 hinge 아야 그래서 호바이자 hinge 뭐 홍지야고 뭐이러 가이자 탑수브럭 징가럭 혹니 뭐이러 가이자 그래서 보자 마 그네 लामा हिंते जायो मरा जालायजा मरा ब्रेन्दा सा दंगले सामु दामैया दाबोसो लिंलायनाय थुलायनाय जों दै जाहाय ब्रायलायनाय Mumputia paiti hini mata hinon saya dah lama ke hinge, ewo 30 taka nampu.
माइरं महरमा बिस्कुट मगा लामा हिँड्दै हिँड्यो र माइ फेमिली ब्रोडी खुवा दै रक सक्न कोरिया बतु बिजिया मगा दै rok maka sini moi sakmara maka moi kai thai asukna tahuni belum besinga phaijak sung tui sagawano mano hoto laga phaijak le belum besinga tui bukurei ta mai ma jan je kosto hongja sung ta ma mai jan nai tui butu bijia nongni mane sido tui butu ro tu bija ngo tui butu ba le mai me sung jam ya to so nang kai sini je ngle ba tui bu ta to ma to laga ta sa mina ksa sai ra ade ma ha mana sai ne ra na na ba amo ka sai ngor na ade mana tui sa ka kan mana sa ga so ya tui thang ne ko so bai ka nani background ga sensi ma khang khana kelum mani jorak lai te ga belum sensi ma pong goi te ka pong to thai mani ba gai tabo tui lama thang yani ba gai tui lama mangnes tui lama khang tui thang tui sa tui tui ba pong ba gai ira ade mana he tui ga am ngai tu Maya maya ga maya. Ay tu sama. Brunei kita apa jadi king ga berma phara a. So mano kosto ko samani. Ma atho mahadra ma ga santiong khamu. Maya pwa emunjar thaksuka sasra sa khai se rang phokha. Hapong thaising tui bu se rang khai hmini kubui nong kata bulai. Ta yang thara na ra. Tui sa ga phai Maya de mana hinge. Ndru phai ga bule ma thai da bru ya ma bai ja nu nai pe ga bule mai ra ga tong phene ara ya skui akhara mo hai ra inte tong tham tu ra gara ô besing ra tong nai ya ko kun tu mana besing mo ya tong do nu ya non du nu sia ra tong song go ya 이제 뭐 야를 좀 검태 그냥 야수가 뭐 해요 좀 뭐 해요 하잖아 나부터 비지면 나 이거만 힘들 다 비지야 나도 비자 뭐 방에 생겨 나 뒤에 저 돌아가 뭐 뭐 하나야 cái tôi khẩu tung gà một mà đó tôi ngày đó tôi à đó tôi ngày thấy thì này sẽ tôi cái lúa thủy bên này có tôi làm một đó cái này thấy à sung tabo tui sane tui ko tui phemni emon jak sak pa nang me bana ai la kusung hai do busung tu sinu jaya somni ba tui ni te di ni deni arwa mane de mai tui na khibi im ba ne tui na nai sang mai chung makat ma butui yung ka sia butui ko tu banga mai phemni tom sa butui dong ka sia tom sa butui nong na Bulung wata tom sa dong wo hingkleba